मेम्बारखौ नांले आं थाइखाजरा बिसिडिसिनि रानिपुर बाथाबारिनि सुख्राब नार्जारि आंनि न'आ मथा मथि 1.5 बोसोराव हाबबाय मथा मथि 32,000 खनसे 48,000 खनसे जब कार्डनि 15,000 खनसे लांबाय ओमफ्राय आं दाखालि माबा पनित बसुमतारिखौ लोगो लानानै बुंदोंमोन माला मावनाय नङाखौ र' होनना बुंदों आरो बियो मथा मथि बुङा 2-3 माससो जाबावबाय दिनैसिम नेनानै दङमोन आं मावाखै ओमफ्राय दा न'आ गाजोबबाय जिनु नैबे आगष्ट लास्टसिमावहाय जुदि लुना होआ होमब्ला आं आयेननि बेबस्था लागोन फैसाखौ खनथामखौ हरजोबखागोन होनबा ना खनथामथ' हरनाखै माने खननैल' 2 किस्ति 32,500 खनसे 48,000 750 खनसे जब कार्डनि 15,000 खनसे आं बेखौ हरबाय ओरैनो मा गामि गोलैयो नोंसिना आं रानिपुर बाथाबारि बिसिडिसि बिसिडिसि बे थाइखाजरा बिसिडिसि खनथामबो बख'जोबना हरजोब्बाय आं जब कार्डनि न'नि गाव बे हाबबाथाय बख'नोथिनो हाबबाथाय बख'नोथिनो खेबथामखौ बख'ना हरबाय आबैया हरजोब्बाय गासिनो थाइसेबो गैया साहा लोंनोबो हरा होआ पुनितनो मेम्बारनो बेसेसो जौखोखो न'आ आबै न'आलाय जौबाय जौनाया थिंबो होबाय मुदा गैया फिनसिलिं ना मा होनो बेबो गैया बेसे गोबाव जाखो आबै गोबावसै बानायनो थिनबाबो बानाया नामा ओहो दाख्लिबो बुंखांबाय आं र' आयं र'सो होनो बेसे गोबाव जाखो लुजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम 2000 बेसे होनोथाय आं मिथिरोङा 1.5 बोसोर दा मा लुबैयो आबै दा न'खौ कमप्लिट खालायनांगौ बियो न'खौ कमप्लिट खालायाबा आंलाय फाथो थानांगौ बुरि मानसि थानो लुबैबाय गावसोरनो हरलायबाय उन्दुनोबो मोना थानोबो मोना बे PMGY न' मोनग्राफोरनिसिम एफआइआर होनायनि गेजेराव आं दिनै रायजो राजाखौ लानानै बेहाय सावरायनांदों दिनैहाय बे सावरायनायनि गेजेराव जोंनि PMGY न'आ दङ 26टा बेनि गेजेराव गंसेबो न' दाबो क्लियार जायाखै खालि मेम्बारनाल' जादों दा बिनि थाखायनो जों बेवहाय गुवारै सावरायलायबाय आरो दा बे मेम्बारा बे 26टा न'खौ लुफुंजोबनानै होनांगौ रायजो राजाफोरनि मतामत आरो बे 26टा न'आ जाफुंजोबनांगौ क्लियार बेखौनो आं खावलायो आरो जोंनि थाइखाजरा बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बारा सोंब्ला बुङो बिडिअ'सो मिथिगौ मेम्बारा सोंब्ला बुङो चेयारमेनखौ चेयारमेना सोंबा बुङो बिडिअ'खौ हयथ' माबा मोनसे बिसोर साथामनि गेजेराव प्लानिं दङ दासिमबो जायाखै बे लांदां लुंदां गोलैसोनानै गरिबफोरनि न'खरा दाबो अखा बांखायैनो दङ थासिगौमोन उन्दुसिगौमोन बेस्राफोर बेखौ नुनानै आं दिनै गामिनि गावबुरा जानानै बेखौ खावलायदों जोंनि बे EM सार रनजित सारमोनाबो एसे अननानै बेखौ दायथ' लायो आरो प्रमद बर' सारमोनाबो एसे अननानै दायथ' लायोब्ला जों रायजो राजाया मोजां मोनगौ जुदि नोंथांमोननि गामियावहाय जुदि बे न'फोरखौ जुदि आबुङै मावफुंना होआब्ला नोंथांमोना उनाव मा बेबस्था लागोन जों बे मेम्बारखौथ' जों नांखाला रायलायबाय बे न'खौ बे 26टा न'खौ बियो क्लियार खालामजोबनांगौ 2011नि न'खौ बियो कमप्लिट खालामजोबनांगौ मानि जाहोनाव बेबायदि लुफुंजायाखै होनना सानदों नोंथांमोना मानि जाहोनाव माने फैसाखौथ' लांजोब्बाय बियो बिदों लांदों बेनिफिसारिफ्राथ' आंनो खोन्थाजोब्बाय लांदों हरदों मा जाहोनाव लुफुङाखै बे गावसोर साथामनि पलिसि बियो चेयारमेन मेम्बार बिडिअ थाखा फैसाखौ बिक्ति हिसाबै बाहायदों सानदों नामा चेयारमेनखौ बा मेम्बारखौ बाहायदोंखौथ' जों बुंनो हाया जों सोंबा मेम्बारा बुङो चेयारमेनखौ चेयारमेना बुङो बिडिअखौ दा हयथ' बिसोर साथामनि गेजेराव माबा मोनसे दङ नङाब्ला जोंनि न'आ जाफुंगौमोन दिनैसिम बिदि थानाय नङामोन 1.5 बोसोर जाबाय दिनैसिम नै मेम्बारा चेयारमेन नामा मेम्बारा जाहैबाय प्रनित बसुमतारि चेयारमेना जाहैबाय थाइखाजरानि 7 बसुमतारि 7 बसुमतारि बिसिडिसि थाइखाजरा